सारअन्थाइ गावनायजों खनसेयैनो मोसौ मानै बोरमा मानै खहा आरो सासे फरायसुलिनाव नांनानै खुनुरुखुम जिउ रैखा। चिरां जिल्ला बार'बुथा सिमलानि खाथियाव थानाय दारगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं खाग्राबारि गामिनि थागिबि रतन मोसाहारिनि नखराव दिनै हर गोथौ 1:30 समाव सारअन्थाइ गावनानै खनसेयैनो मानै मोसौ मानै बोरमा आरो सासे फरायसुलिनाव नांनानै खुनुरुखुम जिउ रैखा जानो हायो। बे नखरा मोसौ आरो बोरमाखौ लानानै फिसाफोरखौ फोरोंलांनो थांखि दंमोन, नाथाय दा हरखाब मिथिंगानि जाथायजों बेबायदि खहा जानायाव नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा दुखु नांदों। बे खहा जानायखौ एसे अनसुंथाइ मोनफिनगोन नामा होननानै आसा खालामदों दुखुथिया नखरा। आङो रतन मोसाहारि, आंनि मुङा। गामिया जाहैबाय आंना 2 नं खाग्राबारि। थांनाय हराव दिनै 23 अक्ट' सेप्तेम्बर नामा? सेप्तेम्बर, औ। दिनै हरनि 1:30 समायावहाय कारेन्ट गावनायजोंहाय आंनि न'फ्रा गब्लंदों। गब्लंनानैहाय आंनि फिसा हिन्जावनावहाय एसे खाफालावहाय नांदों, खर'आवहाय। दा खोमाया मोजां खोनाया होनना बुंदों। ओमफ्रायहाय जोंनावबो एसे नांदों, खिन्थु अरजायाखिसै आरो इसिबां जायाखिसै। मोसौ बिमा फिसा मानै थैनाय जाबाय, ओमफ्राय लोगोसे बोरमा मानै बिमा फिसा। बेनिफ्राय बारा गोबाव जायाखैमोन, मास मोननैसोल' जादोंमोन आरो मोसौआ लानानैहाय 55,000नि लादोंमोन। ओमफ्राय बोरमाया मासे खासि, मासे बिमा आरो बेनो आरो। दा खहाया गासै 70सो थांसिगोन, 70,000सो लस जासिगोन आरो बेबायदि खहा जासिगोन। नानिखौथ' दा नायनाय जायाखै, एग्जामबो दं, दाथ' हस्पिटालावबो लांजानाय नंला। दा बेखौ एसे उनाव बेलासिफ्राव नङाब्ला ट्रिटमेन्ट खालामनो मोननाय नंला आरो। जोंनि थांखिया बेनोल' जे जोङो गथ' गथाय दं हिसाबै बेजोंनो जोङो मोनसे आसा खालामनानैहाय जोङो गय बागान बन्दक होब्रबलायनानैब्लाबो फैसा गैयाब्लाबो बेखौहाय जों बायनानै लादोंमोन। गाइखेर जोङो एसे मोनोमोन, 6-7 केजि मोनोमोन। दा बेनो खहा जानानै होबाय। दा जोंनि गथ' गथाय फोरोंनायावहाय एसे खस्थ' जागोनखौ जों नुहुरदों आरोखि। आंनि खावलायनाया बेनोल', खिन्थु आङो जाहैबाय नैबे दादगारि हाथिसार VCDCनिनो मेम्बार। दा गोबाङानो सिनायगौ जोंनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोर, जायफ्रा EM, MLA, बिथांमोनाबो निस्सय आंखौ सिनायो। फारसेथिङै नैबे जोंनि हाथिसार ओनसोलनि प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं दंथ'यो। दा बे हिसाबै गोबाङानो सिनायो। दा बेफोर खहा जानायफोरखौहाय जोंनि बिटिआर सरकारा एसे अनसुंथाइ होयोब्ला खोब गाहाम जागौ होननानै आं आसा खालामदोंमोन आरोखि।